सान क्लाबनि बानजायनायाव खुंफुंनाय हारिमुआरि हान्जा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवना होबाय मा मेसेज होनो नागिरदों रायजो राजानो? आङो बेनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानोदि गिबि गिबियावनो नायगिरि नोंथांमोननिसिमबो गोदान बोसोरनि हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। दिनै बे निलिबारि गामिनि रायजो राजाफोरा जे गोसोखांनानै जोंनि हारिमुखौ एसे मोजां मेहेरगोनां खालामदों दिनै हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लानानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो इयुनावबो बयबो बेबायदिनो जोंनि हारिमुखौहाय गोसोखांथि लाखिबाय थायो। गोजोन्थों। गोबां बर' गामिफोराव जों बेबायदि बैसागु बोथोराव लोब लोब जों बाहागो लानायखौ जोबोद खम नुनो मोननाय जायो। मा बुंगोन? बेखौथ' मा खावलायगोन बिथांमोनखौ? बयबो जे जोंनि बैसागुआवथ' बयबो रंजायो नङा होनबा? थ' जोंनि बे मोनसे रंजानाय मोनसे फेस्टिभेल होननानै बुंनो थाङो नङा होनबा? थ' बेखौहाय बयबो लैहोर लैहोर ज' ज' रंजालायोबा इयुनावबो जोंना बेबायदिनो गोम गोम रंजालायनाया थाबाय थागोन बेखौनो सानो आरो। गोजोन्थों। थेंक इउ। अब्ला जोङो मिथिनो हाबाय जे दिनैहाय सान क्लाबनि बानजायनायाव जे हारिमुआरि हान्जा सुरनाय हाबाफारि बियो बे समाव सोलिगासिनो आरो मानि थाखाय बे हाबाफारिखौ बिथांमोनहा लानाय जादों जों बेयाव आबुङै मिथिनो मोनबाय। जों दा नुनो मोनदों बेवहाय गोबां बेवहाय सेंग्रा सिख्लाफोरा माने बेवहाय बर'नि दोरोङारि जे दामग्रा देग्रा बा बर' हारिनि संसार जानायाव गोदोनिफ्राय सोलिबोनाय जे नेमखान्थि आसार खान्थि बैफोरखौ दिन्थिफुंनाय जों बेयाव नुनो मोनदों। बेयाव गोबां माने गामिनि बोराय बेन्थ' रायजो राजा सेंग्रा सिख्ला लोब लोब ओंखारनानै बर'नि जे दोरोङारि आसार खान्थि नेमखान्थि संसार जानायाव जों गोदोनिफ्राय माबायदि थांनानै थायोमोन बिनि जे दिन्थिफुंनाय समायना रमायना दिन्थिफुंनाय जों बेखौ नुनो मोननाय जादों।